नाय गय नुदोंना नै बेबायदिबालाय बोरै जागौ नै बेसेबां गाज्रिया गिसिं नालाय हाबनो हानो चान्स मोनदों नै नायगासिनो मानसिफोरा नै खियाबो गाज्रि सुवा बिदि खालामनासो खारद' बिदिसो जाद' नुदोंना सेस देरखाथारनाय नै बिबारा बारबायबो मा जाबावगोन दानि सिफायजोबथारबाय नै मंगलबारनि हरनि 12ता 1तासोआव सिफायदोनो एकतानो नै गैला गैला आरो नै मा जाबावगोन दे नै कारजियाबो फिथाइ दंमोन ओइनो बुफुदों गाग्लिनानै नै कारजिया ओइ कारजि खालांफै नै सान्दुं रानजोबगोन नै बायनाया बे बायनायखौ लांफै नै ओइ दंमोन 15तासो खाना लां दा सोरबासो ओरैनो लाना थांगोन ओइनो एम्फौ जाखादों बेखायनो सिफायनो चान्स मोनदों नै जोंहा नायग्राया बारि बिगोमाजों लोगोमोन नै सेस गाबलायलांबाय गय दंफां सिफायनाय नुनानै ना बारि गंसे मा जाबावगोन सेस नुदोंना एसे मोजां गय देरखाथारनाय बेखौ सिफायजोब्बाय नै मा जाबावगोन देनाय नै जेखै थाङो बेखौ गय सिफायनाय नै जेखै थाङो बेखौ गय सिफायनाय नुदोंना मैदेरा बे मासेल' मैदेरानो बेबायदि उत्पात खालामदो खाराखैनो जायगाखिनो दंबावोसो नै सेस ना गैला सिफायजोबथारबाय नै गैला नै लानाङो बारियानो लानांगौथार दारागाव सिफायदों नै ओइ दा निर्जय मास्टारनिमोन नै मा जाबावगोन दे मैदेरा सेस सिफायजोब्बायना जेखै थाङिखै मा जागोन नंगौना नै मादाखौ जालांजोबो सिफायनानै ना एसे मा जागोन ने नै इखैबो बे सानजा साइड खनाखै माबा दंफां सिङाव नै आमलाइ दंफां सिंखैबो नै जेखै थाङो बेखै गय सिफायनाय गोजा नै मा जागोन दे नै लिसु दंफांखैबो नै बे लिसुमोन लिसुखौ जेबो खालामाखै नै ओमफ्राय बबेथिं ओंखारलांखो इयो सिफायनानै सानजाखै बारलांदो नै बिखि बारलांदो सानजा खनाखै बारलांदो एसे अख्रा मैदेर नै नाय ले मा मैदेर बियो नै मैदेरानो सिफायजोबलांबाय जालांजोब्बाय दिनै मोनायाव हरनि 1तायावनो नै मैयानिया ओइ खोलाखै जादो नै मा जाबावगोन लांदां जाजोबथारबाय नै माखासेया बेखैबो नै ना बिदि खालामलांदो गयानो नुला नै जाजोबलांबाय मैदेरखौ खाना लानो दिरुं गैया जाबायना बेखायनो जाजोबलांबाय आरो मा जाबावगोन दे मैदेरानो गैलाबा माबा दिरुङानो गैलाबा मा जागोन दा देर बिगानिमोन नै सैमाफोराबो मानै फैदोंमोन ओइनो गैला नै गैला नै जा गय नायग्राफ्रा
मैदेर माहरमोन ना मायोमोनथाय फैयासै नै नायगासिनो मानसिफोरा बा हाथाव थांग्राफोरा नै बेटारि गारि लाखि नायदो नै बा नै बेटारि गारि लाखि नायदो नै नै नुदोंना बेसे मानसि नोंसानि बारियाव नै नै मैदेरा बारिखौ सेस नायनो फैजोबदो दारागावनि मानसिया